गड़ेसरनि बिष्णुराभा भवनाव इउपिपिएल दोलोनि मावफुं बादा खुंदों। बिटिआरनि मोनफ्रोमबो ब्लकआव इउपिपिएल दोलोनि सोद्रोमाफोरखौ मावफुं बादा खुंफुंनाय बायदि दिनैबो खुंफुंदों। दिनै गड़ेसर ब्लक इउपिपिएलनि आफादगिरि देबजित ब्रह्मनि आफाद सामलायनायाव गड़ेसर ब्लक इउपिपिएलनि साफ्रोमबो मावथिफोरखौ लानानै दिनै सानसेनि हाबाफारिजों गड़ेसरनि बिष्णुराभा भवनाव इउपिपिएल दोलोनि सोद्रोमाफोरखौ लानानै मावफुं बादा खुंदों। दिनैनि हाबाफारियाव बाहागो लायो 30 नं गड़ेसर बिएफनि एमसिएलए पवित्र कुमार बर'। बे ब्लक थाखोनि फोरोंथाय हाबाफारियाव बाहागो लायो बिटिआरनि इएम विल्सन हासदा बिथांजों लोगोसे मिरु इउपिपिएल हानजाजों दानानै होजानाय बि टीमनि 60 सोद्रोमाया दिनैनि फोरोंथाय मावबादायाव बाहागो लायो। बे फोरोंथाय मावबादायाव गाहाय फोरोंथाय महरै बाहागो लायो अमरजित बसुमतारी, जमशेर आली आरो सुशीला छेत्री बिथांमोना बाहागो लानानै गड़ेसर ब्लक इउपिपिएलनि मावथिफोरखौ इउपिपिएल दोलोनि संबिजिरजों लोगोसे बिटिआर सोरखारनि बिथांखिफोरनि सायाव गुवारै फोरोंथिनानै होयो। दिनै जोंनि सेन्ट्रेल इउपिपिएलनिफ्राय गड़ेसर ब्लक इउपिपिएल दोलोनि ट्रेनिं मोनसे सोलिदों। बेयाव ट्रेनिं माने जोंनि सेन्ट्रेल गौथुनिफ्राय माने ब्लक कमिटिखौ ट्रेनिं होफैदों। जोंनि माने संबिधाननि बागै दोलोनि नीति नेमनि बागै गासै बिथिङाव सरकार सालायनायनि बिथिंनिफ्राय हमनानै गासैखौबो लानानै दिनै ट्रेनिं होनाय जादों। माबायदि जोङो दोलोखौ सालायनांगौ, नेतानि दायित्वआ मा, सदस्यफोरनि दायित्वआ मा, प्रतिनिधित्वफोरनि दायित्वआ मा, गासै बिथिंखौ लानानै दिनै बेयाव जोङो ट्रेनिंखौ मोननो हादों। बेनि थाखाय आङो जोंनि बिटिआरनि चिफ, जोंनि इउपिपिएल दोलोनि सेन्ट्रेल कमिटिनि आफादगिरि मानगोनां प्रमद सारखौ आंनि समष्टिनिफ्राय आं साबायखर बावदों। जिहेतु जोङो मोनसे समष्टिखौ नेतृत्व होबाय थादों। आंनियावबो माखासे बाथ्रा सोलोंनो गोनां दंमोन। दिनै आङो स्पष्ट मोनदांनो हादों दिनैनि ट्रेनिंआव। थिग बेबायदिनो आं बादिनो आंनि ब्लक कमिटिनि जि नेता बा CWCनिफ्राय हमनानै जिल्ला लेभेलनिफ्रायबो दोङो आंनि समष्टियाव, आरो ब्लक कमिटिथ' दंखायोनो, आरो प्राइमारि बडिनि कमिटि आरो वमेन इउथ माने फार्मार सेल विभिन्न सेल गथाय लानानै दिनै ट्रेनिंआ जादों हिसाबै निस्सय बिथांमोना मोनसे बुजि मोननायखौ फोरमायदों। बेयाव सोंथि सोंलायलायनाय जादों दैदेनगिरिनाव। दा बिनिनो सोंनायनि फिननायखौबो जोंनि दैदेनगिरिफ्रा जाय ट्रेनिं होनो फैदों बिथांमोना फिनखौ होनो हादों हिसाबै आंनिफ्रायबो जोबोद गोजोननाय मोनदों। बे ट्रेनिंआ जोबोद गोनांथि। जिहेतु जोंनियाव मा बिटिआर सरकारा आसनिफोरखौ लन्च खालामदों, जेनेखा अनसाय बिथांखि, गियान सोरां बिथांखि, माने आलारि सोरां बिथांखि, माइनाव सोरां बिथांखि, बेनिफ्राय पिक मिशन, हेन्डलुम मिशन, सेरिकालचार मिशन, फिन रोदोमखां, थें फाख्रि बायदिसिना बेबायदि निजा बबियाखे बिटिआर सरकारा जिहेतु आसनि लन्च खालामदों। बे मोनसे बिथांखिफ्रा जोबोद बाख्नायथाव बिथांखि होननानै आंनिफ्राय आङो साबायखर बावदों। मानो होनब्ला गोदोनि सरकारफ्राव बेबायदि बिथांखिफोरा गैयामोन। दा जोङो दाख्लै बावैल' साननैसो सिगाङाव जोङो माने 17टा माने थानसालियाव मन्दिराव माने 2 लाख आलारि सोरां बिथांखि मुङै होनो हाबाय। आरो दाखालिल' जोङो माने अनसाय बिथांखि जाय माने न'खरनि गरिब परियाला माने सबजि तरकारि लानानै लामायाव बा फेरियाला जायखौ जों बुङो माल माथा लाना फाननाय, दा बेबायदिनो एसे एनला माने बेपारि जायखौ जोङो फालांगियारि खालामनाय नुदों, बिथांमोननो एसे सुंथाहरनो थाखाय गरिब परियालनि बिसोरखौ सुंथानो थाखाय अनसाय बिथांखि बिमुं होनानै 5,000 होखांबाय आरो। दा बेफोर बिराद बाख्नायथाव आरो बिराद गोजोनदों मानसिफ्रा। आंनि समष्टियाव 263 माने न'खरा बेबायदि सुबिदाखौ मोननो हादों आरो जाय फालांगियारि खामानि मावदों। दाउ दाननायानो जा, अमा दाननायानो जा, आलु पियाज सामब्रामखौ लानानै फाननायानो जा, बा गस्ला जोम लानानै फाननायानो जा, बेबायदि सुबुंफोरा मोननो हादों होननानै
गोजोननायखौ जोंनो फोरमायदों जों खोनानो मोन्दों आरो बेखिनिखौनो बुंबाय आं बेनिखायनो साबायखर बावदों गोजोन्थों। आं निउस नायगिरि नोंथांमोननिसिम बयनिसिमबो आंनि फारसेनिफ्राय साबायखर बावनाय थाबाय। दिनै नैबे गरेस्वर समस्तिनि सिङाव मोनसे ब्लक लेभेलनि UPPL दोलोनि मोनसे ट्रेनिं प्रग्राम दङमोन। बे ट्रेनिं प्रग्रामाव जोंनि गरेस्वर ब्लकनि सिङाव थानाय जोंनि जे वमेन विंसनि दैदेनगिरिफोर, जोंनि कर्मकर्ताफोर आरो इयुथनि दैदेनगिरि कर्मकर्ताफोर आरो गुबुन गुबुन सेलनि जे बिबानगिरि जोंनि सोद्रोमा बिथांमोन गासिबो बेहाय नुजाथिफैदों आरो माने सेन्ट्रेल कमिटिनिफ्राय बेहाय माने मोनसे टिम बानायनानै जायखौ जोङो बि टिम होननानै मिथिदों बेहाय 6 माने सेन्ट्रेलनि दैदेनगिरिफ्रा दङ। अमरजितखौ लाफानानै लोगोसेनो जमशेर आली बिथांमोन, सुशीला सेट्रि बिथांमोना फैनानै बेहाय मोनसे जोंनि माने दैदेनगिरिफोरखौ बा माने सोद्रोमाफोरखौ मोनसे दोलोनि फारसे बा जोंनि सरकारनि फारसे खामानि मावनायफोरखौ मिथिहोनो थाखाय बेहाय मोनसे मोजां माने मावफुं बादा जादों आरो बयबो जोंनि ब्लक कमिटिनि सिङाव थानाय दैदेनगिरि आरो सोद्रोमा बिथांमोना बेहाय नुजाथिफैदों। बिराद मोनसे गोजोन थासारि दिनै बिराद मोजां नांदों आरो बयबो जोंनि दैदेनगिरि बा जोंनि सोद्रोमा बिथांमोना कर्मकर्ताफ्रा बिराद गोसो गुदुं जादों, बिराद मोनसे रंजाखांनाय फैदों। मानोना जोंनि बिटिआर सरकारा आथिखालाव बे 3 बोसोरनि समफारिखिनाव प्रमद बर'नि दैदेननायाव जि माने हाबाफारिफोर मावफुंनाय जादों बे मावफुंनाय हाबाफारिफोरखौ बिराद मोजाङै बेहाय बुंफोरथिनानै होदों आरो जोंनि दैदेनगिरि सोद्रोमा बिथांमोनाबो बिराद मोजाङै बुजिदों खोथाखौ। गतिके थांखिया जादों मा जोंनि नैबे गरेस्वर समस्तियावबो जाहाथे जोंनि बिटिआर सरकारनि एबा प्रमद बर'नि दैदेननाय सरकारा मावनो लानाय खामानि दामानिफोरखौ जाहाथे रायजो राजानि गेजेराव जोङो लांनो हायो एबा मिथिहोनो हायो। बेनि थाखायनो गुबै थांखि जों बेहाय दिनै बे कर्मशालाया जानाय जादों आरो जोंबो बिराद गोजोननाय मोन्दों आरो गमामायैनो थार खोथा बियो। दिनै हयथ' सोरबा अपोजिसना नाङा फाङा जानला मानला फाव फान्दायनि थाखाय खोथा बुंनो हागो प्रमद बर'आ जेबो खामानि मावाखै, UPPL दोलोआ जेबो खामानि मावाखै, बे नंखाय खोथाय आरो बेखौ नंखाय होननानै फोरमायनो थांगासिनो दङ। जोंनि 3 बोसोराव बिटिआर सरकार जिफोर खामानि मावदों माखासे मिशन भिजननि गेजेरजों फ्लेगशिप प्रग्रामनि गेजेरजों जेरै अनसाय बिथांखि, आलारि सोरां, आइ माइनाव सोरां बिथांखि, बेफोर माखासे बिथांखिनि गेजेरजोंनो रायजो राजाफ्रा बेखौ नुहुरबाय थादों आरो दिनै टटेलि मोनसे बिटिआरखौ मोनसे ग्रीन मोनसे बड'लेण्ड बानायनो थाखाय जे पिसफुल बड'लेण्ड बानायनो थाखायनि जि थांखि लादों जोंनि UPPL सरकारा आरो जे बेहाय माने नेचार, कालचार आरो एग्रिकालचारनि सायाव खामानि मावनायनि जि थांखि लादों। गुबैयै बिटिआर ओनसोलनि मानसिफोरा आबादनि सायाव बिथा खालामनानै थांना थायो, जिउ राहा खुङो। गतिके जोंनि सरकारा साननो हादों, प्रमद बर' बिथाङा साननो हादों बे ओनसोलाव जों जुदि आबाद बिथिंखौ एग्रिकालचारखौ जुदि जौगाहोनो हायोब्लानो जोङो रांखान्थि बिथिङाव जोंनि नैबे बिटिआर ओनसोला जौगानो हागोन, जोंनि मानसिफोरा संस्थापन मोनगोन आरो संस्थापन मोनोब्लानो जोङो बेयाव सुख गोजोन सान्थि बयबो जाथि गस्थि धर्मालम्बी रावारिनि मानसिनि गेजेराव खुनु फारागथि गैयालाबासिनो जोङो बेहाय थांना थानो हागोन आरो जोङो आसामनि मादावनो फिसा मोनसे खुंथायब्लाबो बेहाय जोङो रांखान्थि समाजखान्थियाव जौगासार जानो हानानै सोलोंथाइ बिथिङावबो जौगासार जानो हानानै गोग्गोम मोनसे ओनसोल हिसाबै जोङो थांना थानो हागोन। गतिके बे खोथाखौ जोङो मिथिनो हायो आरो नैबे दिनैनि कर्मशालानि गेजेरजोंनो बे गासै बाथ्राखौ जोंनि सोद्रोमा दैदेनगिरिफोरखौ मिथिनो होनाय जादों। गतिके आं आसा खालामदों सासे ब्लकनि दैदेनगिरि हिसाबै फैबाय थानाय समाव सारा बिटिआरनि ओनसोलनि लोगोसेनो जोंनि गरेस्वर समस्तियाबो बेबायदि जै मै जागोन UPPL दोलोनि प्रमद बर'नि दैदेननायाव। गोजोन्थों। गरेस्वराव फैनानै ट्रेनिं होनाय नोंथांमोननि जे राजखान्थि बेहाय बाहागो लादों बे बिथिङाव एक्चुअली नैबे ट्रेनिं प्रग्रामा थारमाने 40टा समस्तियाव 40टा ब्लक कमिटि दं जोंहा। बे 40टा ब्लक कमिटियाव सेन्ट्रेलि माने 4 टिम बानायनानै होदों। ABCD मोनसे टिमाव 10 जनफोर सेन्ट्रेल नेताफोरखौ। दा जोंनि मोनफ्रोमबो ब्लक कमिटियाव थांनानै ब्लकनि लिडारफोर, प्राइमारिनि लिडारफोरखौ लानानै मोनसे ट्रेनिं काम इन्टारेक्सन प्रग्राम माने जिहेतु जोंनि UPPL सरकारा प्रमद बर' सारनि दैदेननायाव गोबां खामानि मावगासिनो दङ। दा बे खामानिफोरनि सायाव माने दिनैसिम मा मावफुंनो हाखो एचिभमेन्ट नङा होमबा आरो मा मिशन लाखो आरो जों पाब्लिकफोरनाव जोंनि UPPL दोलोनि जायनाखि आदर्श बे आदर्शखौ आरो जोंनि जायनाखि उद्देश्य बेखौ जोंनि वार्कारफ्रा रायजो राजानो माबोरै फोरमायनो दा बेफोरखौ फोरोंनो थाखाय जोंखौ मोनसे टिम बानायनानै होदों। बिनिनो मोनसे पार्ट हिसाबै जों दिनै बाहाय फैदों। दा मोनब्रैबो टिमानो प्रग्रामखौ खालामगासिनो दङ।
दा बाहाय फैनानै जोबोर मोजां मोनदों जोंनि मोनफ्रोमबो प्राइमारि कमिटिनि नेताफोरा फैदों ब्लक कमिटिया थादों आरो सेन्ट्रेल आरो डिस्ट्रिक्टनि जायनाखि नेताफोर दं बे ब्लकनि सिङाव बिथांमोनाबो बाहागो लादों आरो जोंनि मानगोनां MCLA 30 नं गरेस्वरनि बिथां पबित्र कुमार बर' बिथाङाबो गोबां हेफाजाब होदों जोंखौ दा गतिके मोजां मोनदों बिराद कनस्ट्राक्टिभ दा लान्च ब्रेक आरो जिहेतु इलेक्सन मेनेजमेन्टनि सायाव गुवारै सावरायनांगौ दङ बिनि सायाव बुंनो थाखाय जोंनि मानगोनां EM बिटिआरनि बिथां उइलसन हासदा बिथाङा अलरेडि फैगासिनो दं लामायाव सफैसिगोन दा गोबां सावरायनाय जाबावगोन माखासे राजखान्थि हान्जाया जिहेतु बिसायख'थिनि जिहेतु फैबाय थानाय 2024 मायथाइयाव जे MP बिसायख'थि जानो थांगासिनो बेनि थाखाय गोबां फोसावगासिनो बिसावदिं मेल खुंगासिनो बे बिथिङाव नोंथांमोननि राजखान्थि हान्जाया माबोरै जिहेतु गोख्रों राहा लागासिनो दं जोंनाथ' 2020निफ्रायनो कन्टिनिउ सोलिगासिनोखा कन्टिनिउ बे प्रग्रामा सोलिगासिनो माब्लाबा रायजो राजाजों माब्लाबा जोंनि वार्कारफोरजों गाबोन इलेक्सन जायोबा जों गाबोनबो गेलेनो राजि दा गतिके अपोजिसनफ्रा खालामगोन आरो इलेक्सन केम्पेइनखौ बयबो खालामखानांगोन आरो मोनसे खोथाया जाय दुर्बल बेसो बांसिन खामानि मावनांगौ जायो नालाय दा BPA दुर्बलखाय बिथांमोना सान हर खारनांगौ जानानै फैदों बेखिनियानो माखासे समाव जों नुनो मोनो नोंथांमोननि जिहेतु दैदेनगिरि बबेबा जिहेतु ब्लक लेभेलनि बा डिस्ट्रिक्ट लेभेलनि दैदेनगिरिफ्रा बिथांमोनाव जयनिं जानायखौ नुनो मोनदों बे बिथिङाव मा बुङो नोंथांमोननि जिहेतु राजखान्थि दोलोआ जिहेतु लोरबां जादों नामा बे लोरबांनि खोथा नङा माने गोबां मानसिया मानसिब्रै मानसिबा नालाय बयहाबो माबा मोनसे उद्देश्य थायो गोबाङा गोबां रोखोमनि उद्देश्य सोरनोबा टिकेट नांगौ सोरनोबा फैसा नांगौ सोरबाया माबा मोनसे स्किम बिदोंमोन मोनाखै सोरबाया पार्टिखौ गाज्रि मोनना नङा सोरबा बेक्तिखौ गाज्रि मोननानै सोरजोंबा चेलेन्ज लानानै बे जेबो नङा राजनितियाव बिदि थांखायो जोंनिफ्रायबो न' दाउट सासे सानैया थांदों खिन्थु बिथांमोननिफ्राय बिदि बागा बागा नेतायानो फैगासिनो दङ दा बेबो जागासिनो गतिके राजनितियाव थांलाय फैलाया जाखायो दा बेखायनो जोंहा दायथ'आ UPPL हिसाबै रायजो राजानि खामानि मावनांगौ रायजो राजानिसिम जोंनि जायनाखि चिफ सारनि जायनाखि प्रग्रामफोर फ्लेगशिप प्रग्रामफोर बेखौ रायजो राजानिसिम लांनांगौ जोंनि मेसेजखौ सरकारा मा मावनो नागिरदों UPPL दा बेखौ रायजो राजानो फोसावनांगौ बेखौ जों मावगासिनो दङ रायजो राजाया दिनै एसे गाबोन एसे बुजिलांगासिनो दं साफा सानैया थांलाय फैलाय जागोन बे स्वाभाबिक बेनि सायाव जोंहा कमेन्ट होनांगौ जेबो गैया